सरकारनिसिम बेखौनो खावलायनो लुगैयो जे थाबैनो जिखिना थालांनाय जोंनि एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोननो थाबैनो रिहेबिलिटेसनखौ होनांगौ नङाबा जोङो गोख्रों भाबे राहा लानाय जागोन। फैबाय थानाय समाव जोंनि जि मोनथाय बेखौ मोनाबा जोङो फैबाय थानाय इलेक्शननि समावबो जोङो जोंनि जि मावनांगौ हाबा बा जोंनि मोनथायखौ जों मोनाबा जोङो माने बे सरकारजों थाफानाय जानाय नङा बा जों सरकारनि एगेन्स्टआव खामानि मावनाय जागोन। जोङो दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गरेस्वर पुलिस स्टेशननि आन्डाराव जिखिना एक्स एनडिएफबि दंमोन बेयो मोनसे जाहोननि थाखाय जों दिनै खौरां मेल लानो गोनां जादों। जाहोना बेनो जाहैबाय जे दाखालि बावैसो मोनसे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसननि मोनसे लिस्ट फाइनाल लिस्ट ओंखारदों। बेयाव जोंनि लिस्टखौ जों नुनो मोनाखिसै जायनि जाहोनाव जों दिनै खौरां मेल लानो गोनां जादों। दा गुबै बाथ्राया जाबाय मा जों बै समनिफ्रायनो जि समाव माने एकर्ड बा गोरोबथाया जायाखैमोन बै समनि सिगाङावनो जोंनि भेरिफिकेसन जादोंमोन जोंना। दा दिनै नुनो मोनबाय जे गोदान सरकार दानायनि उनाव जिखिना भेरिफिकेसन जादोंमोन जायफोरना भेरिफिकेसनाव लिस्टआव दंमोन गासैबो रिहेबिलिटेसनखौ मोननो हागोन होननानै फोरमायनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि जि मोनथाय एबा जों जि मोननांगौ बेखौ जों मोननो हायाखै जायनि जाहोनाव जों दिनै खौरांगिरि मेल लानो गोनां जादों। दा गुबै जाहोना बेनो जे आं बेखौनो बुंनो लुगैयो जे दाखालि बावैसो ओंखारनाय लिस्टआव जोंनि मुङा मा खारनाव थानो हायाखिसै जों बेखौ मोनसे सोंथि सोंनो लादों। मा होनना बुङोबा भेरिफिकेसन गैयि बिथांमोननियाबो नामाव फैदों जोंहा सोरबाया मोननाय मोनैयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु जोङो भेरिफिकेसनाव खनथाम खनब्रै जानायनि उनावबो जोंनि लिस्टआ फाइनेल लिस्टआव मानो थायाखिसै बेयावसो जोंहा सरकारनिसिम बा जोंनि खुंथायाव थानाय बिथांमोननिसिम सोंनांगौ मोनसे सोंथि। दा जों दिनै बुंनो थाङोबा भेरिफिकेसना जोंना खनथाम खनब्रै जाना थांबाय। बिनि उनाव जि समाव गोरोबथा जायाखैमोन बै समावनो जोंखौ उदालगुरियाव थानाय जि डिजिगनेसन केम्प बेयाव लिंहरनानै जोंनो एनअसि होनाय जादोंमोन। जों जे सासे माने एनडिएफबिनि मावथि बेखौ सिनायथि होनाय हिसाबै जोंनो एनअसि होनाय जादोंमोन। दा एनअसि होखांनायनि उनावबो जोंनि मुङा फाइनाल लिस्टआव मानो ओंखारनो हायाखिसै बेखौसो जोंहा सोंथि दं। दा मेन खोथाया जाबाय जोंनि आखायाव एनअसि दङ दिनैसिमबो बै एनअसिखौ जोंनो डि रिजार्भ सार बिथाङा होदोंमोन। एनअसि थाखांनायनि उनावबो एनअसिआव मुं थानायनि उनावबो मानि थाखाय जोंनि लिस्टआ फैयाखै जोंहा बेयावसो बुंनो गोनां दङ। जोङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो लुगैयो जे थाबैनो जिखिना थालांनाय जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमा बिथांमोननो थाबैनो रिहेबिलिटेसनखौ होनांगौ नङाबा जोङो गोख्रों भाबे राहा लानाय जागोन। दा जोंना गरेस्वर पुलिस थानानि आन्डाराव गासै बेसेबां दङ होनबा जोङो 300सो सोद्रोमा जोंना दाबो मोनालासिनो दङ। जोङो गोबांबार सावरायबाय। जोङो मानगोनां खुंथायाव थानाय जोंनिनो CEM सार बिथांनि न'आवबो जों थांनानै सावरायदोंमोन खनसे। बिनि उनाव सारा गावनो उनाव खनसे लिंहरफिननानै गावनि न'आवनो लिंहरनानै जोंखौ सावरायदोंमोन। बे समाव जोंजों सावरायनायाव दंफायोमोन मानगोनां रन्जित सार लोगोसे सावरायग्रा सार लोगोसे शिब सारा बे साइड थानो हायाखैमोन। थेवबो बिथांमोना जोंजों मोजाङै सावरायदोंमोन। बै समाव बिथांमोना बुंदोंमोन जे भेरिफाइ जानाय जिखिनि सोद्रोमाफोर दङ गासैबो रिहेबिलिटेसनखौ मोननो हागोन होनना बुंदोंमोन बिथाङा। फैबाय थानाय समाव जितु नोंथांमोना बेखौ जि खाबु होदों बेखौ मोनाब्ला मा राहा लागोन? बेनो जोंहा बुंनांगौआ जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जि मोनथाय बेखौ मोनाबा जोङो फैबाय थानाय इलेक्शननि समावबो जोङो जोंनि जि मावनांगौ हाबा बा जोंनि मोनथायखौ जों मोनाबा जोङो माने बे सरकारजों थाफानाय जानाय नङा बा जों सरकारनि एगेन्स्टआव खामानि मावनाय जागोन।